फोरबाबो मारै फरायदो बुनाम खालाम आंथ' इनि हिनजाव नङा ना बाजै आं मिथि बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसाजों गाज्रिखौ थांबाय इदि होननानैहाय बे आंखौ खमा लाहरदों बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखो 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो जागोन सार जागोन दे खुलुमबाय लोगोफोर निउसफोरा रादाबफोरा माने भइस रेकर्ड आरो ओंखारदों मैखोम बाबुनियाथ' ए टु जेड ओंखारबायानो ए टु जेड नङा ए टु जेड होननाया एसे गोरोन्थि जागोन मैखोम बाबुनियाथ' माखासे ओंखारबायानो 50%आनो रावफोरा भाइरेल भइस भाइरेल बेफोरो ओंखारबाय हिन्जावजों रायलायनाय ना मैखोम बाबुनि माखासे भइस भाइरेल ना बेखौबो आं एसे ससे लास्टिं दाजाबफानानै होबावनि आरोबाव नैबे दा मोनसेबाव भयानक ना दिपेन बर'जों मैखोमजों कल रेकर्ड मोनसे फेसबुकआव मोनदों आं भइस अफ बिटिसि बे फेसबुक पेजआव मोनदों खिन्थु साननो गोनां गोबांनो माबायदि ओंखारखो बिनि माखासे भइसआ आरो सावरायनाया माबायदि ओंखारलायखो बेखौ मैखोमानो बोरैबाबा ओंखाराखैथ' मैखोमा होनो गोसो गैयाब्लाबो बे बिनि आंगो लोगोआनो बिनि दिपेन बर'जों मैखोम बाबुजों सावरायनाय भइस रेकर्डखौ हगारनानै होआखैथ' माबायदि मोनखो साननो गोनां जानानै फैदों दा बाथ्राया जाहैबाय मा जों साननैसो सिगां जोलैनि हांगार होननाय मोनसे खन्थाइ फरायनायखौ जों खोनानो मोनदोंमोन ना जोलैनि हांगार बिस्वजित दैमारि होनलायना बेफोरबायदि बुंनाय ना बिस्वजित दैमारि सारखौ नों जोलैनि हांगार होनना बुंनायनि सिगां बा बेफोरबायदि खन्थाइ लिरनानै फरायना होनायनि सिगां 100 बार साननाया मोजांमोन मानो होननानै बुङोब्ला बिस्वजित दैमारि सारा दिनै स्पिकार जानानै गावनि खुन्थियाखौ मजबुत गायनानै लादों बियो जाहाथे बिखौ बैनि खुन्थिया फैनानै सौबाबो लोरदबो मावनो हायो बेफोरबायदि खालामनानै दोनदों आरो जाय बे बिस्वजित दैमारि सारनि खन्थाइखौ लिरनाय बिथाङा बिस्वजित दैमारि सारनि माखासे माबाखौ सोंनाय होयोब्ला मोजां दा एसेम्बलि गोदान बानायदों बे एसेम्बलि गोदान सिङाव माबायदि मजबुत खालामनानै दोनदों एसेम्बलि दरखं मोखाङाव दिनै मा गायनो नागिरदों बियो बेखौबो नायनो हागोन दिनैहाय एसेम्बलि गावनि बाउन्डारियावहाय सोरनो दिनै माबायदि मा सुबिदा खालामनानै होदों दिनै बर' लाइमोनफ्रा दिनै एसेम्बलियाव बर' रावनिफ्राय गुबुन एसामिस रावआवहाय दानस्लायनानै होनाय बे रावखौ सोर खालामदों बेखौ सोर खालामदों बिस्वजित दैमारि आं दाखालि थांनानै मोनथिहैदों आरो रायलायबो हैदों समाव गोरोन्थिखौ मावो जों सुद्रायलायनांगौ नाथाय सोरखौबा बुंनायनि सिगां खन्थाइ लिरनानै समाज बिजोङाव बा फेसबुकआव दामनायनि सिगां एसे मोजां सानोब्ला मोजां जागोन दा फैदो नैबे दिपेन बर'नि बिथां सार दिपेन बर'नि बिथाङाथ' मोनसे आफादनि दैदेनगिरि बुंनो हामा बुंबाथ' बा बै खनानिफ्राय स्टेटमेन्ट होलायगोन उफाय गैया सार सरिलै क्षमा खालाम दिनै नोंसोर बायदिया बेफोरबायदि सासेखौ बेफोरबायदि थोनलायोब्लाथ' माबोरै जागोन मैखोम बायदिनोलाय माबोरैथो बेफोरबायदि कल रेकर्ड आउट जालायखो माबायदिथो भाइरेल जालायखो नङा होनबा खोनासंनानै लानि आं बे बिथिङाव बारा बुङा खारन आं बैसोरखौ एसे गिदबनाय मोनलायलाङोलै बोरैबा मोनलायलाङो माने जुगुमना थायोना बेफोरबायदि आरोखि जाय हक आं बे टपिकखौ एसे दोनथ'नि खोनानो मोनबावदों आरोबाव बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय मैखोम बिथाङा एरख'जाबाय स्क्रिनाव साइडआव नुदों नायनानै लायोब्ला मोजां जागोन बे जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्रायबो बिथाङा एरख'जाबाय बियो गैबावला मान सन्मानखौ बासायबाय बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशना खिन्थु नैबे मोनसेयाबो थिगमोन दे साननैसो सिगां बा मास मोनसेसोनि सिगां सासे आइजोआ बेखौ डिस्ट्रिक्टआव गासैबो केस होदोंमोन दा बिनि सायाव मा एक्सन लाबावगोन बे मोनसे कुइसन थाबावगोन ना
बेफोरबायदि आरोखि जेखियानो जाया बा बिखौ केस होनाय होयि बा बिथांमोननि बाथ्रा होलायनायनि खोथा फैया खारन मैखोमाबो बर'नि फिसा बिखौ केस होयोब्ला आरोबाव बिहा केस कर्ट गानो थाङोब्ला बेसेबां फैसा खरस जागोन नङा होमबा बेखौबो साननो गोनां खिन्थु बे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय जे एरख'जाबाय नैबावहायनो बिनो बिराद गिदिर साजा बिनि थाखाय बिराद गिदिर साजा बिनि थाखाय बे मोनसे आफादखौ बिनो दैदेनोमोन सासे आफाद लेङाइ आफाद ना मा बेफोरबायदि जानानै बिथाङा दैदेनगिरि जानानै भुल गोरोन्थि लामाजों थांदों जोंफोरबायदिखौ मोनबा मा दामाखै आंखौथ' बहुत गिदिर गिदिर दामदों बिसोरो आंथ' बिराद गिदिर गिदिर दामदों आंनि सिङाव मानो हाबाखैमोन बै समाव मानो सोंफैयाखैमोन नोंसोरो जेब्ला बिथाङा रिपर्टारखौ थुनहरनो नागिरदोंमोन ओइ आंनाव जानला मानला रिपर्टारा दाफैलाबाय खारन नों बायदि रिपर्टारखौ नों आंनि आन्दारावनो थाना फैनाय बेखिनि बाथ्राखौ आं बिनि सिगाङाव बुंदों नों आंनाव मा कुइसन खालामगोन नोंनाव जेबो कुइसन गैया नोंसोरनि बिगोमाखौ थोनहर होननानै बुंहरदों आं मैखोम मिथिबाय नों फैयोमोन आंनावहाय सोंफैयोमोन दामनायनि सिगां मानो सोंफैयाखै नोङो दिनै नोंखौ जों दामनोबो माने राव गैयिफोरबायदि जानानै दं 100 बार दामगोन नोंखौ आरो नोंखौ लोगो मोनोब्ला कुइसन फेस टु फेस कुइसन जाबावगोन सोंगोन आं नोंनाव खारन नोंनि माखासे बाथ्राफ्रा गोसारजोबदों बयबो गोसारदों नुदों थ' जेखियानो जाला गोलाव बाथ्रा बुंबाय मैखोम बिथांनि थाखाय नैबे मोनसे खौरां बिजोंफ्राव ओंखारदों बा बे एरख'जाबाय बिनो बिराद गिदिर साजा केस होलायनांगौ बा माबा मोनसे खालामलायनांगौ दरखार गैया लोगोसे नैबे बिसिनि गावनि मैखोमनि बिसिनि राव बेफोर भइसफ्रा माबायदि दिनै ओंखारखो मानो दिनै ओंखारबावबावखो आरोबाव लेटेस्ट गोदानै ओंखारबावदों आरोबाव दिनै आरो गाबोनबा मा ओंखारबावगोन गोला जाबाय दे भिडिअ'आ रायजोफोर क्षमा खालाम उफाय गैया नायजोबनांगोन माने ओरैबायदि बे मैखोमनि माखासे भइस रेकर्डफोरा गावनि दुरबलता गाव सांग्रां गैया एलार्ट नङा बेफोराव आंनि आखायाव पावार दं ना बेखौ सानदोंमोन नोंनि पावाराबो सोलिया माब्लाबा बिराद गिदिर नेताफोरनिबो पावारा सोलिया मालाबा गोजौआव थांखांनानै दा मानो गाहायाव खनसेयावनो ओंखारख्लायखो मानोथो दिनैहाय एफाराब गाहायाव बाख्लायखो साननो गोनां गोलाव बाथ्रा बुंनो सानबावदोंमोन मैखोमनि बारै मैखोमा मालायनिखौ सोरबा सोरबाया दिनै मोखां नायबिजाबावहाय होदों मालायनि हिन्जाव खारनायखौबा नोंसोर बिराद दामनो हागौ दा मानि बिनिखौ दामनो हालाया बेफोरबायदि ओंखारलायदों आं गुबुन भइस रेकर्ड खालामनानै हगारनायफोरखौ आं जानला मानला दामा नै बेफोरबायदिखौसो मोनोब्ला दामो दा दिनैहाय भइस रेकर्डआ मोननै दं मोननैखौबो हगारजोबगोन आं दिनैहाय फार्स्टआवनो दिपेन बर' सारनि आं बिनि बारै माखासे बाथ्राखौ बुंगोन सम लानानै ओमफ्राय नैबे मोनसे मोननै भिडिअ'खौ भइस रेकर्डखौ नोंथांमोननि एसे हगारनानै होनो एसे मजादार जागोन हा हुनिखौथ' बुंबाय बे जेनेबा बे बारा माबा गैया बै मोनसेखौ बुंदों जे सान्थि फैदों होनना बुंदों माने बबेयाव सान्थि जादों सान्थिथ' जायाखै मोननै उग्रपन्थि जाबाय मा सान्थि जादों बे होननानै दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखौ 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो जागोन सार आरो जागोन दे माखासे मिडिया लांनो हो ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि माने फैयो माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरकाराव आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों दा बेयाव बेनि सायाव मा बुङो बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया उग्रपन्थिखौथ' जन्म होबाय बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै
बर टप टु टप जायो नालाय आरो दा नोङो सासे शिबा आरो सासे एक्स शिबजों नांलायनोथ' दरखार गैया नंगौ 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 बेखायनो बे इएम फोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगान लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने दे जागोन दे सार आं बेखौ थिग खालामगोन दे गाबोन नोङो बेखौ माने रिएक्सनखौ लाथार जागोन सार फरायदो बदनाम खालाम आंथ' इनि हिनजाव नङा ना आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव सोराव बे प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बियो दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानायफोरलाय आंलाय न'खलाय मा खालामाखै होननाथ' माथो आखुथु लानानै देखायनायलाय माखौ लानानै जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टसानो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय जुदि नै बाजै जुदि इयो हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आङो नाङा इदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि इयो हिनजाव गदाय लामानोबा इयो दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो आयो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावदि आखायावनो गैया गावदि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना फुलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोर बायदि सैनि गियाना सास नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बदनाम खालामनाया नोंखौ बदनाम खालामाबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों होनखादों आं बिदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमननो नों बायदिसिना खोन्थाना होनखादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिसकाजोंबो बिराद बिदिनो आं बुंहरबाय दिसकाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सोलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथियै बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसाइजों गाज्रिबो थांबाय बिदि होननानैहाय बे आंखौ खमा लाहरदों साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मूर्ख होननानैहाय ओरैबायदि असाइस ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयोमोन मिथिबाय दा फुलमन मानोथाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायनो आंलाय मा बैसो जादों होनलायखायो बिदि होनलायखायो बिदिखा जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नोंले आं लांनायाथ' जोबजोबबाय गावथ' आंहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मेन्टेना आं 30,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो बेवहाय होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबावयो गावनि हिनजावखौनो मास्टार इदि बुंदेनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङोलाय मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गावबादा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामनायखौ रायला नोंनि मास्टारा आंनानै गाव आंखौ जरायो नै बिदिल' ओमफ्राय नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव बिदि एथ' गाज्रि राव ओंखारनानै नों इनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खोथा खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायोथाय आं आसरित मोनोहाय खारनाय मोनलायखायो हां मैखोम बिथांनि माखासे बिसिजों आरो फुलमना मामन बिजों सावरायलायनायनि कल रेकर्ड भाइरेल आरो बे भिडिअखौ सोर हगारा मा साननानै हगारा बिसिया मैखोमनि सायाव गोबां बाथ्रा फोरमायलांदों बेक्तिगत बाथ्रा न'खरनि बिमा बिफानि बाथ्रा ओंखारदों नाथाय आं बेखौ दानस'जोबनानैसो गारदों कयेकथा सोरबा आइजोनि मुंबो लाखिदों ना मुं लादों जों गोबां साननो गोनां दुखुनांथावना बिनि देरसिन जेबो गैया गोलाव बाथ्रा बुंबाय नैबे मोनसे भिडिअ हगारनायनि थाखाय बावहाय जुदि आं हगारनाया गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय लोगोफोरा आं गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय
जय बर' हारिनि